Songno ini 27 tarik September 2023 जों Tipramotha Sorilam Blok Komiti Ningui जों oro Nornos Harani Badongkha tamni bagai press kanyan Badongkha tamni ke ini Sorilam Constituency sini bubagra Parti Supremo थांनाय 22 tarik September no थांनाय रेखा जे फाइनाल 30 tarik शनिबार दिन 12 घन्टानि बन प्राइजाकनाय समग्र एडिसि एरिया no किटिंगै गा आबनो किटिंगै no जोंरो दफाय मिटिं आसुलायखा Tipramotha वार्कार वारियार्स रंगतैयाखै ओके ओ बन्द जतनो Tiprasa दफाना हमजानाय दफानि यक समान मानाम सुनेर दफानि जोंजालुक लाई यक समान मानाम सुनेर किनि यक समान मानानि बागै जे ग्रेटर टिबेलन दिमानुतै सिंगा दिनो 12 घन्टा गागमन जागोन पार्टिसिपेट खायै मानजा फैनायनि बागै आं जतन कबगो तामनि गांके अबन अब आनि साइजनि बागैया अमो बुबागारा साइजनि बागैया समग्र Tiprasa नि बागै हामनानि जानानि यकनानि मुसुमानि बागै जों बन्दा गुइतंगो अ बन्द फाइनायनि बागै बंग जतन कबगजाम ओके अ बन दिना जों बुबु जागाव ब्लकेज पॉइंट खायनाय जोङो राजाफोर समनि राजा समनि गायनखौ दियां बाजार गायसा दुइटा पॉइन्टआव जों खायदोंनाय ताम गारि दंनि बिसि गारिनि आदिनो बननि आवतानि फाटारे दंनाय निनि दूधनि गारि एम्बुलेंस गारि आर्मी गारि कालेबारि गारि माने बिया गारि ता आबरक दंनाय आरो दुगि बिसि सिरियास दं आमुं दंहा प्राइवेट कार बाय 20 फैजों जस्ट 20 फैजों आबा दंनोखै बरंनो रिलैक्सेबल थायो बंनो पास जाबाय अमो गो एरिया ति बन्द बते खायजनाय आरो अमो एरिया बोलते सिन बिसाम गंजे आसपास दे दंनाय आ जागोन दै मु खायजनाय तेकेसा सेलिखलबो खायजनाय सेलिखलनायनि जे नियरेस्ट जे बिसि दंनाय बरा आरो पार्टिसिपेट खायनाय आरो ब्लकेज खायनाय टिकेटिं खायनाय जोंवर जरा बिसामगन ने जे नियरेस्ट जे बिसामगन एरियानि जे बिसि दंनाय र बरं दरो राजाफोर समनि बे देवन बाजाराव ब्लकेज पॉइन्टआव बरं पार्टिसिपेट बाक्सा बन्दा खानो मानि यार खानो मानियाबो दंनाय बे आबरो मोनथाम बन मानियाबा दंनाय बेबो दंदोंदा बन बिल्डिं खायनाय बर' Tipramotha गाबिनो साजा गैया हम खायनाय बन खायनाय CPM बन साजा खायथों अब तो खायथों कारण बन दा गुमान कैसा पार्ट एंड पार्सल ऑफ डेमोक्रेसी नि कैसा अमनो गणतंत्र नि कैसा बो कैसा मूवमेंट कैसा रायदन अमो बन माजागु कारण दाबि प्रेसार नानि बागै जों बन दा गुमान किसिमते जों अनेक किसि प्रेसार आबो सगयो मेसेज सगयो तामनि कारणे जे बन दाव खबर घंटा बंनि सुख दुखतामो बंनि खुबतामो आबो सगयो आनि निलारखा दाबि खाय न गासो दंगो बयलिया मूवमेंट खाय खुंनो नांगौ बनबंनि जों मूवमेंट खाया थां दं सामनि बागै मूवमेंट खाय बा गेटर टिबलेन बागै साब बरक साब बेनिफिट नेबा साब एन्जय खनिबा ओ बरक द खतंनाय र Tiprasa जे थिनि Tiprani 19 जनजाति जे तंनाय र Tiprasa जे तंनाय र 13 लख Tiprasa जे तंनाय र बरक बुक खने गले आरो नोंथां बुमो खाय दंबा आरो अनेक दङ बिजि पाति बिजि सम बिजि खायथांनाय किन्तु बुबु दाबि नतै बन्दा उखा आबनो नासिगै समर्थन खने खयाबो प्रश्न खायजो आरो बररताबो जेसपन सादि आफ्टर इलेक्शन पाइफनो अनेक समय अनेक पक साव Tipramotha कुरिखा Tipramotha फुरिए गेसे Tipramotha बायथांका आमथांका नंलानि ब्ला दिन 30 तारिख नंनाय ब्ला बरकताबो बुबाग्रान लगिन दङ बुबाग्रा जे तंसा बुबाग्रान लगिरनान बागै बावताबो प्रस्तुत दङ मेन्टली दसन प्रिपेयर खैजा आ दिन 30 तारिख बन यावखानान बागै कारण बरक अ माहि मुभमेन्ट नासिकतो अमोखे एक सप्ताह आगे 22 तारिख माने 30 तारिख माने प्राय 8 दिन प्राय 7 दिन 8 दिन का नों सकलाई रेखा रेलवे नि जनरल मैनेजर न बखैते पार्टी न होते लखजाका जों ब्लकेज खायना दिना को बन्दा उखा स्ट्राइक दा उखा सकलाई रेखा जों माइकिं खायनाय नों एर परिबो नों मानियावै नों फायगांगा नों का सुजानाय
जों कासा मुखा media ni bising tino je CPM ro bon ta khaji ni samne जों bon mani ya abang tei tang CPM to pati prama thaya ba ideology bong principle bong ideology be sini ideology pero sini total base sini tiprasana tui tiprasana yok samar nani bagai tiprasana yok samar nani bagai sung bon dong mo jaga borok sajak thung sajak ya bong ni bepara bo borok birji je khanya CPM ase এক নাগরে 25 বছর থাই রাজ্যন পূজা করতাম টিপ্রাসনের পূজা করতাম ধনী রেখে আবার সমগ্র টিপ্রাসার সাইমন তিনি অনেক কিছু বরং নিয়র ডিপ্রাইভেশনের কারণে না বরং অনেক কিছু তাম ও দাবি উত্থানের বাকি বাধ্যমান টিপ্রাসনের জঙ্গল বাকি কাকছেনিবা ও জঙ্গল কাকনাই মুভমেন্ট খাইবই जों हाय दंबाय याबलाय ও মুভমেন্ট খাইनि बागैनो जों ও মুভमेন্ट बिराद डिफरेंट मुभमेंट दं खायसे पार्टी